बेबायदि एसे मोजां समाव नोंथांमोननि जुबिलियाव 25 जुबिलियाव आंखौ बेबायदि टेस्टिमनि शेयार खालामनो खाबु होनायनि थाखाय आङो इसोरखौ हाजासे आंनि गोसो गोरबोजों आङो हामबाय होनो आरो आंहाय बे समखौ होनाय मानगोनां दैदेनगिरि बिथां आं बेखौबो हामबाय होनो आरो बेयाव जेसेबांनाखि दैदेनगिरि पेरेन्ट बडिनिफ्राय लानानै इयथसिम आङो साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हामबाय होनबावदों आं गुसुङैल' आङो आंनि टेस्टिमनिखौ आङो शेयार खालामगोन आङो माबोरै बे स्टेजसिम आङो सफैनो हाखो आङो बेखौ गुसुङैल' आङो बुंगोन बिनि सिगां आङो आंनि इन्ट्रडक्सनखौ आङो होनो सानदों आंनि मुङा दैजि इस्लारि आङो बामोनगावनिनो बामोनगाव बेप्टि चार्चनिनो आङो जानांगौ सोरबाफोर सिनायनो हागौ आंनि बिफा बिमाखौहाय आंनि बिफानि मुङा निरमन इस्लारि आरो बिमानि मुङा बिजन्ति इस्लारि आंनि सासे बिनानाव दङ आरो सासे फंबाय दङ दा आङो दासान्दि आङो एमडि खालामगासिनो दङ आङो जेबो मावथ'नाय जायाखै देग्लायहाय आङो एमडि सेकेन्ड इयाराव नागालेण्ड डिमापुर इस्टार्न बाइबेल कलेजाव आङो एमडि सेकेन्ड इयाराव आङो फरायगासिनो दङ मास्टार अफ डिभिनिटि आङो आंनि इन्ट्रडक्सनखौ आङो बेयावनो आं बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय दा आङो मोनसे बाइबेल फर्डखौ आङो फरायनो सानदों बेखौ नायोब्ला नुनो मोनगोन जन चैप्टार 15 verse 4 निफ्राय 5 सिमखौ आङो फरायनि नोंसोर आंनियाव था अब्ला आंबो नोंसोरनियाव थागोन दालाया द्राखा बोन्दोङाव थायाब्ला फिथाइ थायनो हाया आङो द्राखा बोन्दों नोंसोर दालायफोर सोरबा आंनियाव आरो आं बिनियाव थाब्ला बियो गोबां फिथाइ थायो मानोना आं नङाब्ला नोंसोरो मुंबो खालामनो हाया इसोरा बे फर्डनि गेजेरजों बयखौबो बोर होथों आङो आंनि गुसुं आङो टेस्टिमनिखौ आङो होनो सानदों आङो माबायदियाव बेबायदि लेभेलाव आङो फैनो हाखो आंबो सासे बर' मिडियामनिफ्राय फरायबोनाय आङो जेब्ला जोङो उन्दै बे समाव जोंनि न'खरा ओरैबायदि खस्थ'मोन आंनि बिफाया माब्लाबा समाव बन नारनानै जाहोबोदों ना हमनानै जाहोबोदों बेबायदिनो मा मोनो फारसेनिफ्रायनो मावनानै जाहोबोदों बेबायदि जोंखौ गोबां खस्थ'जों खांबोदों बेबायदिनो माने जेब्ला आङो मेट्रिक पास जाबाय बे समावसो आंनि मा आरो बाबानि साख्रिया जानानै फैदों आरो बेबायदिनो जों गासैबो इसोरनि अननायनि गेजेरजों आरो बिनायनि फिथाइ बेफोर गासैबो जोङो मोननो हादों आरो बेबायदि जेब्ला आङो मेट्रिक पास जानानै ओइचएस पास जाबाय आरो आङो थिय'लजियाव थांबाय आङो बङाइगाव भिजन थिय'लजियाव आङो थांदों आरो बेयाव थांनानै आङो BA खौबो आङो लानो गोसो जाबाय आरो आङो बेबायदिनो आं सारमोनजों रायलायबाय आरो सारमोना आंखौ जेबो बुङासै लानो एलाउ होबाय आरो बेबायदिनो आङो BTS प्लास आङो BA खौ फरायनाय जादों आङो BA खौहाय काजलगाव इउएन ब्रह्म कलेजाव आङो फरायदों मेजर लानो हायासै नाथाय गोबां प्रब्लेमनि जुनैहाय मानोना आङो क्लासखौ लानो थाखाय हायामोन कन्टिनिउ खालामनो थाखाय आंनि थाखाय जोबोद गोब्राबमोन बिनिखायनो आङो मानो सप्तायाव आङो साटारडेयाव एभरि साटारडे थिय'लजियाव बन्द थानाय जायो बेखायनो मानो आङो साटारडेयावहाय आङो क्लासाव फैयोमोन आरो जेब्लाबो आङो बेबायदि सप्तायाव खनसेल' आङो क्लास मोनोमोन आरो जेब्ला एग्जाम जायो बे समावहाय माब्लाबा समावहाय थिय'लजिनिबो जाना होयो आरो सेकुलारनिबो जाना होयो बे समाव आंनि थाखाय जोबोद गोब्राब जायोमोन मानोना जेब्ला एग्जामा बेबायदि भट जायो बे समाव आङो आंनि थिय'लजिनि टिचारफोरजों आङो रायलायनानैहाय आङो सेकुलारनिखौहाय फुङाव होफैयोमोन आरो बेबायदिनो आङो फुङाव होखांनानैहाय थिय'लजिनिखौ माब्लाबा समाव मोनायाव आरो माब्लाबा समाव बेलासियाव आङो बेबायदि लिरहोयोमोन आरो बेबायदि आंनि थाखाय जोबोद गोब्राब जादों बेबायदि जेब्ला आङो बोथ साइड आङो फरायदों बे समावहाय माने
माब्लाबा समावहाय आङो हरसे उन्दुनाय गैया जायोमोन मानोना एग्जामा आंनि थाखाय डाबल बेबायदि अबस्था जायो आरो माब्लाबा समावहाय गोबां फाइनान्सियेलि प्रब्लेम फेमिलि प्रब्लेम आरो मानो बेबायदिनो फ्रेन्ड्स प्रब्लेम बेबायदि गोबां रोखोमनि प्रब्लेमा आंनि जिबनाव फैदों अब्लाबो आङो गासैखौबो इसोरनि अननायनि गेजेरजों आङो सौसिबोनो हादों बे गासैबो इसोरनि अननाय आरो इसोरखौ गिनायनि जुनै आङो सानो आरो जेब्ला आङो सानसेखालि ओरैबायदि जाबाय फर्थ सेम जेब्ला एग्जाम डेट फैयो बे समायावहाय आङो EVS साबजेक्टमोन ओइदिनखालि बे समाव जोङो ज' जिरायदों जों माखासे लोगोफोरबो दङ आरो बे लोगोफोरनि गेजेरावनो सासे लोगोआ आं बुंबाय आरो माने बिसोरो सानै साथामा ओरैबायदि क्ल'समोन बिसोरो ओमफ्राय बे सासेया आंनि रुमाव गोलैदोंमोन आरो बे माखासे लोगोफ्रा दस्रा रुमाव गोलैदों जेब्ला बे सासेया बुंबाय नोंसोरहासो मालाय ज' ग्रोब गोलैदों आंलाय हारसिं आलदा दा होननानै बुंबाय आरो बे लोगोआ आरो बिदि बुंनायाव बे सासे लोगोआ बुंबाय बेलाय दैजियानो दंखायो नोंजों माथो सिन्था जेनिबो सिन्था गैया गिनाङा जोंबो दंखायो ना होननानै बुंबाय आरो ओमफ्राय जेब्ला बेबायदि बुङो अब्ला बे सासेया मा फिननाय होखो है बेलाय मा रोंगौ बियो क्लासावनो फैया होननानै आंखौ बुंबाय अब्ला एग्जामनि सिगां दान्दिसे सम मोनायाव जोङो रेस्ट लादोंमोन बे समाव बेबायदि जाबाय आरो आंनि गोसोआव एग्जाम लिरनायनि सिगां बेबायदि बुंजानानै ओरैबायदि दुखु मोनबाय ओरैबायदि गाबनो ओंखारबाय माने मेगननिफ्राय मोदैया गहां जाबाय आरो आं गोसोआव ओरैबायदि गाबबाय दुखु मोनबाय बेबायदि बुंजानानैहाय आंनि सासे लोगोजोंहाय आं बेबायदि एसेबां आं दुखु जाबाय आं गोसोआव आरज खालामबाय बिनि थाखाय माने बियो इसोरखौ मोननै मानसिमोन आरो माने आं गोसोआव ओरैबायदि आरज खालामबाय फोरबु बियो मिथिया बिखौ निमाहा होदो बेबो सानसे बेबायदि जायोब्ला माबायदि जागोन बेखौ बुजिनो होदो होननानै आं बे इसोरखौ आं हामबाय होनबाय आरो आं बिनि थाखायबो आं आरज खालामबाय आरो आं बेबायदिनो एग्जामनि समाव आङो सानै आङो लिरबाय आरो आं गोसोआव ओरैबायदि दुखु मोननानै लिरबाय आरो बेबायदिनो एग्जामा जेब्ला जानानै थांबाय आरो जेब्ला रिजाल्ट मोनबाय बे समायावहाय बे सासे जाय बिथाङा आंखौहाय बेबायदि बुंदों बे साबजेक्टआव बिथाङा बेक थाजाबाय बिथाङा 0-2ल' मोननो हाबाय मार्कशिट नाम्बारखौ जोङो सानैजों बख'नानै लाबोबाय अब्ला बियो आंखौ बुंफैबाय नोङो मोजां दा होननानै सोंबाय औ आङो मोजां होननानै बुंबाय आं ओमफ्राय बियो बुंबाय आङो 2ल' मोनदों बेक फैबाय अब्ला आं गोसोखांनो हमबाय बै समाव आंखौ बिदि बुंनायखौ अब्ला आं गोसोआव ओरैबायदि रंजाबाय इसोरा आंनि सायाव बेबायदि अनदों आरो आंखौ इसोरा बेबायदि सहाय खालामदों होननानै आं ओरैबायदि रंजाबाय आङो नेहाथ सानजादोंमोन आरो आङो बेबायदि बुंजादोंमोन नाथाय इसोरा आंखौ अनबाय होननानै आं ओरैबायदि गोसोआव रंजानायजोंनो आं गाबनो हमबाय आरो आंनि मेगननिफ्राय मोदै गबाय नाथाय बियो बेबायदि बुंदों बियो बेखौ हयथ' बावबाय जानांगौ बेखौ आं बुंबाय दे अब्लालाय नेक्स्ट बाराव मोजाङै होदो होननानैल' आं बेखौ बुंबाय आरो बेबायदिनो जोङो लोगो बिदिनो जोङो रायज्लायो थांनाय कलेजफ्राव जोङो लोगो जालायो आरो बेबायदि ओमफ्राय बेबायदिजोंनो आङो गोबां खस्थ'नि गेजेरजों आङो आंनि VTHखौबो आरो गासैखौबो आङो साक्सेसफुल खालामनो हाबाय इसोरनि अननायनि गेजेरजों आरो आङो जोबथारनायावहाय बेबायदिनो आरोबाव आङो इसोरा आरोबाव आङो लामा खेवनानै होबावबाय बेबायदि MD खालामनो थाखाय बेबायदिनो आङो इसोरखौ आङो हामबाय होनो बेबायदि मोजांथार आङो ग्रोब इसोरा आंनो जगायनायनि थाखायहाय आंनि गोसोआव जेब्लायबो आङो इसोरनि खामानि मावनाय आरो गोबां मानसिफोरनि गेजेराव गोबां बासै जानायखौ मोनहोनो थाखाय आंनि गोसोआव ओरैबायदि आङो सानो आङो जेब्लायबो आङो आर'जआव दङ बेबायदि इसोरनि रावखौ होनो एबा इसोरनि खामानिखौ मावनो थाखायहाय आरो स्पेसियेलि आङो हामबाय होनो आंनि बिमा बिफाखौ गोबां खस्थ'जोंहाय आंखौ सापर्ट होनायनि थाखाय आरो गोबां समस्यानि गेजेरजोंबो आंखौ बिसोरो गोबां खस्थ'यै आंनि पेरेन्टआनो आंखौ सापर्ट होगासिनो दङ दा आङो
सानो गासैबो साक्सेसफुल जागोन होननानै बेनिखायनो आङो खावलायो जोंनि अनजाथाव लाइमोन जोहोलाव सिख्ला बाबुमोन नानिमोन जोङो फरायनायाव गोबां खस्थ' मोननो हागौ माब्लाबा समावहाय नेहाथ सानजानो हागौ जानांगौ सोरनिबा बिमा बिफाया गोबां खस्थ'जोंहाय मावनानै जाहोदों गोबां खस्थ' खालामदों नोंथांमोननि थाखाय आरो बिसा बिसुखौ अननानैहाय बिनिखायनो जोङो मानो जोंनि रोंनायजोंनो जोङो जोंनि बिमा बिफानि गोसोखौबो जोङो गोजोन होनो हायो आरो जोंनि मण्डलियाव आरो जोंनि नखरफोराव आरो जोंनि जाथि खुरमानि गेजेरावहाय जोङो गोबां गोजोननायखौ लाबोनो हायो जोंनि रोंनायफोरजों आरो जोंनि रोंनायफोरजोंनो जोङो जोंनि मण्डलिखौबो जोङो जौगाहोनो हायो जुदि जोङो रोङाब्ला अब्ला जोङो माबोरै जोङो जौगाहोनो हानो जोंनि मण्डलिफोरखौ बिनिखायनो आङो खावलायो आङो बेयाव नुफैबाय गोबां अनजाथाव बिनानाव फंबायफोरा दामनो गोरों मेथाइ खननो गोरों मोसानो गोरों गोबां टेलेन्टेड गथ'फोरखौ आङो नुनो मोनफैदों दा जि टेलेन्टखौ नोंसोरो मोनबाय बेखौहाय लानानै इसोरनि मुङै बाहायलांनो नांगोन आरो सिगां इसोरखौ दोनग्रोनो नांगोन आरो बिमा बिफानि खोथाफोरखौ मानिनो नांगोन अब्लानो इसोरा जि थांखिफोरखौ लादों बेयाव इसोरा बाहायगोन आरो साक्सेसफुल खालामगोन गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो इसोरानो नोंथांमोनखौ सहाय खालामगोन आरो राहा गोथेनाय समावबो इसोरानो राहा खेवनानै होगोन बेनिखायनो मानो इसोरखौल' भरसा खालामनानै थानांगौ आरो इसोरनियावल' जेब्लायबो गथायनांगौ नोंथांमोननि दुखु आरो नोंथांमोननि खस्थ' आरो नोंथांमोननि प्रब्लेमफोरखौ जेब्ला इसोरनो गथायगोन अब्ला इसोरानो नोंथांमोननो राहा लामा खेवनानै होगोन आरो साक्सेसफुलनि राहा लामाखौ होगोन दा 25 yearsनि गेजेरावनो नोंथांमोननि मण्डलिया एसेबां डेभेलप जाबाय आरोबाव 50फोर फैब्लाथ' दा बुंसै बेसेबां डेभेलप फैगोन आसा खालामो बेखौनो नोंथांमोननि मण्डलिया रासिनै रासिन इसोरखौ बाख्नायनो हाबावगोन आरो गोबां गिदिर मानसिफोर नुनो मोनगोन होननानै आं आसा खालामो आङो बेखिनि बुंनानै साफ्रोमखौबो आङो हामबाय होनबाय इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै आमेन हामबायसै